बिहामजो नोंनि आसलि न'आ दायो आंनि फिसानि माने आंनि न'आसो नोंनि न'सै मानोना नोंथ' जुलि जाबाय आंनि फिसालाजों। मानो सिरि बाजै माबाथ' मोनसे बुं। आदाया एसे गाज्रि नङाथ'। जानो हागौ माबा दायफोर जादोंबाबो आदानि दाय गैया बेहाय। ओहो आंनि बिदाया बेबायदि नंथारा बाजै। नोंबोथ' नुबोखानाय माथो आगोलनिफ्रायनो। नङा आंनि फिसाया बेफोरबायदि दाय मावनो हायाहाय। आरोथ' बे सना नामा आंलाय मा मिथिगौहाय। डिसाइड खालाम बिहामजो मा खालाममारो नोङो। नोंजों जों थांगोन ना नोंनि आइनि खोथाखौ खोनासंगोन। हामा बिहामजो बेफोरबायदि दासो बेफोरबायदि गाज्रि साननो हामा। नाङा जामायजो बेफोरबायदि जानाय नङाहाय। आंखौ निमाहा हो नाथाय आंनि फिसाया बेफोरबायदि नरकआव थाङा। ओहो आं हगारहरनो हाथारनाय नङा। आइ थुनजुलि आं नोंखौ गाज्रि मोना नाथाय नोंनि आइया जेखि बुङा मानो जोंखौ आंनि फिसालाखौ अब्लाबो आं नोंसोरखौ रावखौबो गाज्रि मोना दे। गोरोन्थिया जुदि आंनि फिसालाजोंबो जादोंबा आंबो रायगोन ना बिखौ। आरो मा बेफोरलाय मा सैथो आंथ' बेफोरखौ जेबोखौनो मिथियामोन। आंबो जेबो मिथियामोन आयै। आंथ' दिनैसो मिथिदों आइ खिन्थानानै। आंबो मिथिगौ आंनि साना बिब्दि जानो हाया आरो बेफोर बाथ्राखौ आं फोथायनोनो हाखियाखै। आरो बे सना हे गलि मारो बिखौ। गोदोबो बे हाबा जानो नागिरनाय टाइमाव बेफोरबायदिनो बायदिसिना खोनाज्रांदोंमोन दा आङो। टाउनाव थाङै थुङै नंखायसो जाबाय फोथायथावै जाथावना नङासो जाबाय। बिनिफ्रायथ' आरो नै आरो दा बेबायदि खोनाबावलायबाय। बेनोथ' आयै आं बुजिनोनो हायाखै। नाथाय आइया भिडिअ देखायनायाव सनाया गावनि खुगानिफ्रायनो बुंदों। बे सनाखौथ' माखौ बेलाय बिदिनो खाम नंगौ आंबो मिथिगौ। नाथाय जुदि बाथ्राया सैथोमारबा आयै बे अलंबारा जुदि साननि फिसाला मारबा आं गनायनो हायाहाय बेफोरबायदि बुंबानो जे जागोन बे नङाना माबा मोनसे प्रुफथ' थानांगोन। आंनि फिसालायाबो रावनिबो जिउखौ बिदि बरबाद खालामनो हायाहाय। नोंखौबोथ' बिदि बरबाद खालामनो मालाबाबो सानफेराखै। मालाबाबो गाज्रि हुदाखौनो देखायफेराखै आंहा फिसाया। जि खालामदों जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंब्लाबो बे सनायानो जथ्थ' जागोनहाय बिहामजो। बिहामजो नों आंनि हाबाखौ एसेबां गाज्रि मोननाङा। आंनि हाबा साना नोंनि अनगा थांना थानो हानाय नङाहाय। जि जाबाय बेफोर गोदोनि बाथ्रासै। आरोथ' नोंखौ माब्लाबाबो बिदि थगायनो सानखियाखैबो। नों फैयै दासो बेसेबांबा गोबाव बारनानै बेसेबांबा गोबाव समानो नोंसोर सानैजों बारहोबोबाय समखौ। दासो बिब्दि दा सान बिहामजो। एसे बुजिनानै थानो नाजादो। आरो जि प्रब्लेम फैदों बेखौ जों मोजाङैनो थाबैनो सल्भ खालामनो नाजागोन ना। बिब्दि गोजान जानानै नङा बिहामजो। नों फेससो खालामनांगौ प्रब्लेमखौ। मानो होनबा नोंबो दा बुजिनांसिगौ साननि हिनजाव जेराव नोङो गुबुन नङाना CFBFनिल' खोथा नङा बियो। आरो बाथ्रायाथ' जुदि सैथोमारबा दे नंगौ गोबां गिदिरानो गियो खोथाया। आयै आंनो साननो एसे सम नांगौ। नङा बिहामजो एसे एनै गोरोन्थि बुजिलायनानै नों बेफोरबायदि गोरोन्थि खामानि मावनानै लानाङा दे। जियानो जा थ'दो बिहामजो दानो थ'खादो। आरोथ' बेफोरबायदि जुदि माबा मोनसे जादोंब्लाबो बे सनाया जेबो मोन्थाय मोनखायाखै। साननि आसलि हिनजावालाय नोंसो दा मानोना नोंजोंसो जुलि खालामदों आबा साना। मिथिगौ आं आयै। नाथाय आंनि गोसो सिङाव दा मा सोमजिदों साननाय आरो बायदिसिना आं जेबोखौनो मोजाङै सानस'नो हायाखै आयै। मोजां मा गाज्रि जेबोखौनो बुजि मोनाखै आङो। नङा बिहामजो आंनि आबा साननिफ्राय गोजान जानो माब्लाबाबो साना नों। आंनि फिसाया जोबोद दुखु मोनगोन। बे सनाखौ माब्लाबाबो देरहाहोनाङा नोङो। फुरा गासिबो मोन्थायखौनो साना नोंनोसो होखानाय अफिसियेलबो आरो गोसो गोरबोजोंबो। नंगौ आयै नों बुंनाया सैथो। अब्ला माथो बिहामजो थुदो। जामायजोआथ' गाज्रि मोनदों आंबो मिथिगौ। नाथाय उनाव गासैबो मोजां जागोन दे। बिसोरो नोंनि जिउआव जेबो डिस्टार्ब खालामा जों दङ ना। आंनो साननो एसे सम नांगोन आयै। साननो? मा सानबावनांगौ जाखो बिहामजो? मा नों गुबुननि खोथा लानानै आंनि आबा सानखौ नों गाज्रि मोननानै थानोसै? आबा सानाथ' जुलियाबो नोंखौनो लाखादों आरो मोजांखौबो बे नोंखौनो मोनखायो बिहामजो गुबुन रावखौबो नङा। बे सनाया सिगांल'सोमोन गोदो जानानै थांबाय आरो बिनि उनाव मा जादों मा थादों बेफोरखौ मा जोंहा हो? बेफोरखौ मा गावसोर मा खालामथों जेबो नांजायाना। नाथाय आयै नाथाय नङा। बिसोरखौ गावसोर मा खालामो गावसोरखौनो खालामनो रावखौबो केयार खालामनाङा बिसोरखौ। बे समावबो आंनि आबा साना गाव दाय मावनायफोरखौ सिमान लाखादों। नाथाय जुदि बेफोर बाथ्राया दंबावोमोनबा बेखौबोथ' खोन्थागौमोन। मानो खिन्थायाखै होमबा?
नों मा मिथिया बिहामजो? जानो हागौ सानाथ' नोंनोबोथ' खोन्थाजोबदों गासैबो, नङा होनबा? औ आइयै खिन्थादों। नाथाय मा बेफोरबायदिबोमोन आरो? साना गाव मोनथिगौना मोनथियामोन? आंनि फिसालाया नंगौबा नंगौ गासैबो खोन्थाजोबखायो बिहामजो। दा बेफोरखौ मोनथिनानैबो बै समावबो नोंबोथ' गनायदों। खोन्थाखादोंमोन नाथाय बेखौल'सो खिन्थायाखैमोन। ना मोनथियासै ना मा मोनथिया आङो। ए बिहामजो, मा जायो जाबाय थाथोंसै। नोंल' आबा सानजों मोजां संसार जालांदो। जोंबो बेखौल' लुगैयो। आंबोथ' थाइसे मेगनजोंबो नायनो हायाहाय बै सना ना मा। नाङा आंनो रावखौबो। आरो गाव दङ मालाय, गावहासो गोरोन्थि मावना लादों दा गावसो मोनथिगौ। आयै सानखौ फैग्रोनो हो र'। दे होमबालाय बिहामजो। नाथाय गोरोन्थि बुजिनानै नों आबाखौ गाज्रि मोनना थानाङा। मोजां रायलायनांगौबा। मिथिबायना प्रब्लेमा बिदि सल्भ जाया। आरो आंथ' दंखायोआनो नोंजों सापर्ट जेब्लायबो। दे जागोन आयै। जाला बे साना बेखौसो नाख्लायबाय आंखौसो जाला आंखौसो दैयाव बोख्लायफादों। बारे किसमोत साजाबाय थायोलै बेना। खनसेयाबो देबाय थैयाखै। आंलाय सानदोंमोन थुनथुलिया आरामसे एसे दुखु जासिगोन सान थांनायनि। ओमफ्राय एसे उनाव लोगो जाफ्ला थुनथुलिया आंजों एकदम सेट जागोन आरोना। गैया साला बे बारावबो उफ बासिबावबायसोलै। दैबानाजों थांफाखाबा मोजां जागौमोन। दैजोंबो थैगारगारासैब्रा। आसलथे माब्रा बे सानालाय बारे बासिबाय थायो। थेवबो थां खामानि गैखाला। जाम्बासा नों एबार थुनथुलिनिफ्राय गोजान जासिगोन। आं थुनथुलिनि एकदम खाथि फैसिगोन नायबाय था। थुनथुलियाबो नोंखौ न' माब्लाबाबो गनायखाला। थुनथुलि सना आंबो एसे दुखु जासिगोन नोंनि थाखाय। दाथ' नोंनि सानाथ' गैला मालायनि जासिगोन। नोंथ' आरो सिंगेल जासिगोनलाय ना। उफाय गैया थुनथुलि, खाफालनि लिरनायानो बेनोसै होनना सानना लाबानो जाबाय आरोना। ओमफ्रायथ' लोखिनि गोसोखौथ' मोनथिखायो आंनि गोसोआ बेसेबांबा गोसो गुवारखा। नोंखौथ' मुजुआ बिराद अनगोन आङो। सान गैला नोङो गैला बासिबाबो जेबो खुनु लाब गैला। बेनिफ्रायथ' अ माइ गड नोंनि रिएक्सन फोथायनो नागिरबावलिया नामा? ओमफ्रायथ' फिसालाखौ आमने सामने खालामनांगोन नोंसोरखौ। नोंसालाबो नोंखौ नायनो नोंखौ लोगो हमनो बिराद गोसोब्रा। बे जिउ मोनसेयाव नों माब्लाबाबो थुनथुलिखौ मोना सान मोना। आरो आंथ' बिराद जिद्दिना आंबो। जिद्दि माने बिराद जिद्दि। एबारथ' बे बाराव बारा जेबो खालामाखैबाबो। अब्लाबोथ' नायनाय खाफालानो आंजोंसो दंखायो। हाबाव थुनथुलिखौ हिनजाव थांला माथोसै बेबो नोंजों। ओइ बाजै, नों मानो बिदि देनाय? बे आइया बिदि बुंबानो नों मानिगोन नामा? थ'ना बाजै थ'खादो। आदाया नोंनि अनगा थानो हाखाथारनाय नङालै। बेसेबांबा अनो नोंखौ। नाथाय दा सिचुवेशनानो एसे बोरैबा मेहेर। थासारिया जायखियानो जाया मानो बाजै, सैथो मोजां मोननाया बेबायदि जायालै। जायखिया जेखि प्रब्लेम जाया मानो, बे सनानि थाखाय नों मानो बेबायदि गावनि अननायखौ बिदि बावनो सानखो ना माखो? अननायखौथ' माब्रै बावनो देनाय मेहेर? नाथाय अब्लाबो आंनो एसे सम नांगोन। आं दिनै थांनो हाथ'नाय नङा, आइम सरि। मा थांनो हाथ'नाय नङा? आरे बाजै जोंनि न'आनोथ' दा नोंनि न'सैना। मा थांनो हाथ'वा बेलाय? नों आदाजों थांनानै सिरि थादो होमबासो मोजां जासिगोन आंनि बायदिबाथ'। नाथाय जे माखासे प्रब्लेम दङना बेफोरखौ सल्भ खालामग्रोनि आङो मेहेर। एसेबां गोरलै थांनो होनबानो हाया नङाना। दासो बाथ्राफोरा बेफोरबायदि गोदान बाथ्रा ओंखारदोंना। ओइ बाजै, बेबायदि होननानै नों आदाखौ बावलाङाथ'ना। मा बुंलाबायदों मेहेर? आंबो सानखौ बेफोरबायदि बावलांनो हायाथ'। होमबा दा थांनाया मा उनाव थांनाया मा एखे खोथा। नुवाखै आइया नोंखौ थांहोआ माया आदाजों हरला माला बायदिसिना बुंगासिनो। उनावहाय नोंबो जुदि आइनि खोथा लानानै सोलायोबोला? जायखियानो जाया मानो आं रायलायग्रोगोन मेहेर। नोंनि नोंदाजोंबो रायलायगोन, बे सनाजोंबो रायलायगोन, बिनि फिसालाजोंबो रायलायगोन, गासैजोंबो रायलायगोन आं। अब्लासो माबा मोनसे बुंगोन आङो। जि जाथाय जादोंना बे एसेबांबो गोरलै नङाथ' मेहेर। साननि फिसाला। फिसालाखो जाखो मा जाखो देनाय? जोंजोंथ' जेबो कानेक्ट गैयाना। जोंथ' सिनायाबो मोनथियाबो। आरो बेफोरनि सोमोन्दै जेबो मोनथियाना। सिगांनिफ्राय मोनथिनायबान देन मोनसे खोथाना। नोंनि आदाजोंथ' कानेक्ट दङ ना मेहेर? नोंनि आदाजोंथ' कानेक्ट दङ।
ओमफ्राय साना बोरो मानो दाबो फैयासै बेलाय नोंसोरजोंबो फैफायासै होमबा बे आदाया बैयाव ओंखारलांनायानो लांनाय ओमफ्रायथ' फैफिनाखैनोलै बाजै जोंनिफ्रायबो आइया बायदिसिना बुंना हरदोंमोन ओमफ्राय फैयाखैथ' मा जानांगौ मा जाखोलै बाजै बेबायदि जानो मोनालै ओमफ्राय आंथ' आदानि थाखाय नोंखौ खावनानैबाबो लांखागोन जाबायना रायलायनाया आयै नों बेफोरखौ मा खालामनो सानदों आदा बाजैखौ सानदोंना सानाखै फालाय बिसिनि फिउचारखौ आं बिसिनि भबिष्य बिसिनि फैनो गोनां समखौ साननानैथ' बुंदों मा मोननोहाय बेफोरबायदि न'खर गोनांखाजों थाना आंनि फिसाया दाबो उन्दै गथ'सो बियो अरे बा होमबा आदाया मा गेदेर गथ' नामा एसेबांबो गेदेर नङाना आंनि आदाया बाजै थुनथुलिनि 2 इयार्सल'सो एसे देरसिन दा आदाया दाबो सेंग्रासोलै आंनि बिदाया जानला मानला नङा दे आयै बुरियाखैना जियानो जा आंबो मिथिगौ मानसिखौ बुङाखै आङो नाथाय बिनि जे फेमिलि जाबाय बेखौसो बुंदों फेमिलियाव हाबनाय माने मा संसार जानाय माने मा गोरोन्थि खालामदों आयै नोंनोथ' सिगाङाव बेसेबां अनोमोन आदाखौ दा नंखाय बेफोर बाथ्राखौ मोनथिनानै नों बिदि बुंबाय दाथ' जुलि जाखांनानैसो दे बेबायदि बुंबावबाय नोङो एसेबां अख्रा जानायाबो थिग नङालै आयै नोंथ' बुजिनांगौना एसेबाबो बुजायनोसो नांगौ फिसाजोखौ बास जाबायसै बुजायनांगौबा नोंनि नोंदाखौ बुजायहैदो थां आंनि फिसाजोखौ आं बिदि हरनो हानाय नंला बाजै नोंबो जोंजों दिनै थांथ'लायाना आरो सानबावनोसो होनलायनो सानबावनो माने मा आदाखौ नों माने फोथायाखै नों थांथ'दो मेहेर बाखि उनाव रायलायनोसै आङो आंनो एसेल' सम हो दा हनै फिसालायानो देरबायनो होमबा फिसाला गैयाबाबो जाबायमोन नाथाय बेफोरबायदिबा बै गथ'आबो मा जागोन देनांहाय हो देनांनि समाव आंनि बायानो जावैसोजों थांबाय देहाया बेहाबो उनाव फेमिलि जागोन बैहाबो फेमिलिया दंखायो होमबा बोरै जागोनहाय आंथ' बिदि संसार लुगैयाखै आंनि फिसाजोनिखौ मा खमि दं आंनि फिसाजोआलाय बेफोरबायदि संसार जानो नाङा आं हानाय नङाहाय खैफोद आफोदसो फैलाबायगोन बे आंनि फिसानि जिउआव नोंसो खैफोद लाबोदों आदा बाजैनि जिउआव नों मानो बिदि हेंथा होदों गुबुननि थाखाय बै हिनजावा मोजां नङालै आयै नों सोरखौ मा फोथायनांगौ सोरखौ फोथायदों बै हिनजावखौ मोजां सानदों आदाखौबोथ' एसे सान आदाया नोंसोरखौ दिनैसिम बेसेबांबा अनबोबाय सिगांनिफ्रायनो औ हा मोजां नालाय मोजां आंबो मोजां सानदोंमोन नाथाय आंथ' बिदि मिन्थियाखैमोन ना मानसिनि केरेक्टारखौसो नों बेबायदि बुंबाय नङा होमबा बोरै बुंनो हाखो आदाखौ एसेबां बोसोर मोनथिबोबाय नोंसोरो दा दिनै आदानि केरेक्टाराव बेबायदि नोंसोरो इल्जाम लागायदों आंनि आदा बायदि अनसुला बिजामादै मालाबाबो मोननाय नङालै आयै दानिफ्रायल' नङा आदाया नोंसिनाव जेबो गैयि समनिफ्रायनो बेसेबांबा सापर्ट होबोदों मिथिगौ ना बेफोरखौ गोसोआव दंना गैयालै दासो बाजैया साख्रि मोनदों बाजैनाव जेबो खमि गैलाना आदानि अननायाव जेबो माबा गैयामोनलै आयै नोंसोरखौ गोसो खुसि बियो न'खर गावनि फेमिलि साननानै लाखायोमोन नाथाय दिनै नों आदाखौ दुखु होनो सानदोंना दे आं जेबो मिथिया जि रायलायनांगौ नोंसोर सल्भ खालामग्रो बाखि उनाव आं रायलायगोन नोंनि एन्सारखौ नेना थागोन बाजै आङो जागोन दे मेहेर बे आरो नोंलाय माथो होनलांखो माथो बोरैबा बोरैबि आजां गाजांनो माथो जाबाय थायोसै आयै बे आदायाथ' मोजांबो खिन्थायाखैना ओमफ्राय गावसो रागा जोंलाबायदों दा नङा ओमफ्राय नोंहालाय बे माहिर नामा बेखौलाय मानो लोगो हमनो थांबावासै आं बादा होखानायखौ आयै नों जेबो मिथिया आं दिनै खिन्थानोसै दे नों खेबसेहाय हस्पिटालाव दंमोन ना गोब्राब लोमजानायाव आदाबो गैयामोन अब्ला नों मारै हामदों बायदि मोनदों नोंलाय हो आंबोथ' एसेबां मानि फैसा दाहार बिबाबो मोनाखैमोन बेजोंलाय आरो बे सेंग्रा मोदैयालाय मा माबा सोमोन्दो हा जायाफ्रामानो ओंख्रियाबो दिनै एसेल' जाबाय आयै बै मोनसे टाइमाव बे माहिरानोथ' नोंखौ बासायदों माने फैसाखौ जगार खालामना होजोबदोंमोन आंबो उनावसो मिथिदों मा औ आयै ओमफ्रायथ' दिनै आरो बेलेग माबा मोनसे मिथिबावबाय आदायाथ' बेखौ सिनायखायोआनो माथो ओमफ्रायथ' बाजैनि फंबाय ना मा बिब्दिसो होननाय खोनादों आं हाबाब हामा होनखोसै नों बाजैनि माने बे जोंना इलिसा बिहामजोनि फंबाय हाबिलाय मारै जाखोसै औलै आयै औ ओमफ्राय बेखायनो आं बाजैजों मोजां रायलायनो नागिरदोंमोन आदायासो रागा जोंग्रोलाबायबाय होमबा आं लोमजानायावबो बियो माहिर नामा बिसो मदद खालामदों माथो नायनायावलाय मानसिखौ एकदम फाल्थु नुथारोसै गोसोफ्रा एसेबांबो गाज्रि नङा खोमा ना माथो औ आयै ओमफ्रायथ' जेखि आदा खोन्थालांनाया बेफोरो नंखाय जों बिब्दि जेबो माबायाखैमोन रायलायदोंल'सोमोन आरो नोंनोबो बे खोथाखौ खोन्थानो सानबाय थाखादोंमोन आङो नोंबो रागा जोंबाय थाबाय नालाय औ आइ नाथाय बे नोंदायाबो एसे बारा बुंलांबाय माथो नङालै आयै बेफोरबायदि जेबो नङा जायखिया
दे उनाव रायलायनोसै नोमफायाबो गाबोन सौफैयोनो थाङै ओंख्रिया एसे लायना फैबाव एसेल' जाबाय एसे नांबावगौमोन आंनो थांनाय लायनाय एसे एक्सट्रा दोनदोंमोन आङो गाबोन फुङावबो दुब्लियाव थांबा एसे जाखालांनांगोन होननानै ओंख्रिखौ माबा हाखु दाखु जागोनखाय दोनदोंमोनहां बेखौनो लायदो थांनाय नायो र' लायनि आङो आरो ओंखामा जाखाद' नोंसोरबो थाब थाबैनो जाखाद' दहायनो बुंबाय आं ज' जानोसै गावस्रानो माबा लिरनांगौ मानांगौ होनलायबाय बिमाखौल' जाग्रो आरो जाग्रोनो दे जादो ओमफ्राय दसे थानानै औलै आयै र' दा जागोन रायनांसै आंजों आयौ हाबाब बेखौबो बिराद टेनसनसो जाबायमोन आङो दा आरो बिदिथारबाथ' होमबा सेंग्रायाबो बारा गाज्रि नङाबा जेबो नंला दे मा जाखो आबा फना नांबाय नों दाना औ आयै रिंजादों दे हमबा सोंहर बहा दं बियो आरो गोख्रै जेरावखि गैया मानो फैनो खोन्था औ हेलौ आदा औ मेहेर बहा दंलै आदा ओमफ्राय नों जेरावखि गैया मानो नों फैदोल' ना न'आव गोख्रै फै थांगोन आं मेहेर टेनसन दाला नङा ओमफ्राय नों मानसिया दा बहाय दङलै आदा दङ बिसिनावनो नोमबाजैनाव थांदोंमोन आं ओमफ्राय मा बुंबावनो आरोना मेहेर नै आबा अखायाबो बिराद हाबाय नों न'आवल' फैग्रोदो जेरावखि गैया बासना बाथ्रायाथ' जिबायदि जानला मानलासो जालाबायबाय आं नोंनाव माखासे बाथ्रा सोंग्रोनि नंगोना नङा बे गोसारनायफोरा फैनायसाय आयै आइबो दं नामा मेहेर नोंजों औ आदा दं माने जों बाजैमोनाव थांदोंमोनलै जोंबो नोंलाय माथो बेहायबो गैया मा नोंसोर थुन्दुलिमोनाव थांदों औ आदा नाथायो दे आबा जोंबो न'आव थांग्रोनोसै नोंबो फैदो एसेबां अखाबो हाबाय बहाथो दं नोंलाय हा गोदाव सोरावनो आं जायखिया फैगोन नोंसोर टेनसन लानाङा आयै आं न'आव फैथ'आ दानो नोंसोर थांग्रोलाय आदा बोथोरा गाज्रिथार नों बहायथो थाबाय थानो आरो बे बिहामजो मोनाव थांग्रोलाबायथ'नो नांला नोङो एसे बाथ्राया बोरैबासो जाना दङ नङा आयै आं थांनांगोन रायलायनांगोन मा जाजोबखो बेफोरलाय जोंबो बाहाय थाबाय थाथ' जानाय नंला आयै न'आव थांग्रोनांसिगोन औ आबा थुदो दा फैगोन बियो नोंदायाबो आरो गावबो थिगैनो दङबालाय औ आयै डेक'रेसनफ्राथ' गासिबो जाजोब्बायानो र' आबानि ड्रेसफोरखौ आं गावमाखौ गानमारो सेलेक्ट खालामसै ओमफ्राय रेडि खालामना दोनखानोसै नङाबा हाखु दाखु जालायगोन ना सना आइ औ आयै आं मा बुंदों आंनो रायलायनोसै नामा सानजों खेबसेबाबो मा आयै औ आइ सना नोंबो सिगां जे जालांबाय नोंनि गासैबो गोरोन्थिनि थाखाय सानाव निमाहा बिदो नांगौबा मोजां सानैजों रुजु रुमु संसार जालांफिनदो दे आइ दे आंबो जावैसोनाव निमाहा बिगोन आंनि गोरोन्थिनि थाखाय आंबो सिगांनि बायदि जेबो जर जबरदस्ति खालामला आइ आंनि फिसौनि थाखाय फिसौनि मोखांखौ नुब्लानो गोसोआनो बायग्लिनाय मोनसै आं दाना बेबायदि माब्लाबाबो जानो हाया आयै आं सानजों माब्लाबाबो संसार जालाथ' बेहा मालाय दायो थुनथुलियानो दंसै गुबुन आलदा संसारनो आंजों बे माब्लाबाबो गोरोबफिननो हाला हागोन आइ हागोन साना जोबोद मोजां मानसि आं मिथिगौना बिनि गोसोखौ होदो बिसिनाव गाबोननो थांनोसै जोङो आबौनि बार्थडे खाबो ओमफ्राय थांनानै निमाहा बिनोसै बिसिनि न'खरजों मोजां रायलायना फैनोसै आयै जोबोद दावराव जागोन बेफोरबायदिखौ आं लुगैलाथ' आंनि आबानाव मा आसार जागोन बेफोरखौ नुयोब्ला मा गोरोन्थि आइ जुदि साना बे अलंबारनि बिफाबा रायलायहैनायनि मा गोरोन्थि दङ देनाय गावनि असे बिफाबालाय जि जाबाय गोरोन्थि जाबायसै आरो गोरोन्थिया जायजोंखि जाया मानो दाथ' अलंबार दंसैना बेखौथ' सान नोंसोरो आयै बेफोर गोरोन्थि सानदों नोङो आंबो सानखायाखै बिब्दि नोंबो दा सान नाथाय नों मानो बुजिया थुदो गाबोननो थांसै आं गुरैसो रायलायगोन बिदि जेबो दावरावबो खालामा जबरदस्तिबो बुङा मोजां रायलायगोन आं आइ बुजायगोन नांगौबा जावैसोखौ आं रिकुवेस्ट खालामथाबगोन नाथाय आयै सानाबोथ' गनायनाय नङाना एसेबां गोरलैयै बुहुमाव सोर दंफालाय देनाय गावनि गथ'खौ अना अनगोन बियो आं बुंगोन ना एसेबाबो फिलिंस फैखायो आइ गावनि गथ'खौ मा बेफोरलाय मा खोथा बे माब्लाबाबो सैथो जानो हाया आरो जियानो जा आं फोथाया बेफोरखौ नाथ' सनाखौ आं हास्थायो आरो ना बेफोरबायदि आं सानफेराखैनो नङा बे सनायानो फानदेथारदों बे आंखौ नोंनि साननाया माब्लाबाबो जाफुङा सना आरो नाथ' बे लक्ष्मणनि साननाया जाफुंगोन नोंखौथ' फैगासिनो आं सना नोंखौ एकदम आंबो नायगोन ना सोर माबायदि अलंबार सोर सना मा बुंदों मा बाथ्रा बुंदों मा खोथा फान्दायदों आंखौ जेब्लायबो आंनि लाइफआव फैदेरग्रा आंनि लाइफखौ बरबाद खालामल' सानग्रालि वा नोंबो सना
नोंसोर हाजारखिबो थुनथुलिनिफ्राय एकदम आंखौ गोजान खालामनो हाया नोंबो आरो जायखि आंनि फिसालायानो जाया मानो रावबो आंनि फिसाला आं फोथाया बेफोरखौ आं बेबायदि मानसिबो नङालै आरोथ' जायखौ हास्थायदों बे खालि थुनथुलिल'सो नों नङालै जोंबाय आं नोंखौ सना थांगोन दे आं नोंसिनाव एबार र' आंबोथ' नायनो ना मा बाथ्रा बुंनो सानदों नोंसोरो दे होमबा सनामोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोथ' भिडिअखौ नायनानै माबोरै मोनदों फोरमायहरबानो जाबाय जाबाबो जायाबाबो दसे सम लाबोलायबाय लोगोफोर होमबा जोङो फैफिनसिगोन ना लोगोफोर नेक्स्ट एपिसडजों आरोना बेनिफ्रायथ' आरो लोगोफोर गाज्रि मोना आरो नाथाय खायसे खायसे दंमारोलै नायनोनो मोजां मोना बुंखाथारबाय आरोखि बियो बिथाङा बा बिथांजोआ जायखियानो जाया मानो जाय माने खायसे आरोना खायसेखौसो बुंदों दै गासिबो नङा दानाबा गाव जेखौ मोजां मोनो बेखौनो नायब्लानो जाबायना नोंथां जोंनियावथ' गुबुनखौ नागिरफैब्ला बोरै जानो देनाय बे फाग्लि गोसोसो ना लोगोफोर एकदम गिदिर गिदिर टाइटेलबो लिरखानाय दंमोन ना लोगोफोर बिनिफ्रायथ' गुबुनखौलाय जोंनाव नागिरबा बोरै मोनलायखो फाग्लि गोसो होनना बुंखानायावनो अब्लाबो जेबो नङा दे लोगोफोर जायनिखौ मोजां मोनो बे जाय जारसि गोसो नायनो हायो बेखौबो नोंथांनि गोसो बेखौथ' जों जेबो बुंनो हाया नङाना आरोथ' जाय मालाय गोसो खुसियै नायो जोंनि भिडिअखौ बिथांमोनाथ' मोनथिखायोआनो जों माबायदि मोजांबाबो गाज्रिबो जोंहालाय लाबोबाय थाखायो फैबाय थाखायो नङा होमबा लोगोफोर नायग्राया नायखागोन मालाय नायाबाथ' मोजां मोनाबा बे जों मा खालामनो हानो देनाय नोंनि गोसोआसो माबोरै फसायाखै आरो जायखौ फसायदों बिथांनिखौनो अननानै नाय औ जियानो जा जोंहा जोंनि माने गोसो माबा जेरै जों गोसो लाबोनो लुगैदों बेफोरबायदिसो लाबोखायो गुबुननिजों जोंहा जेबो माने कानेक्सन गैया आरोना बेखायनो नोंथाङा गुबुननिखौ जोंनाव नागिरफैबा मोननाय नङा नोंथां जायनिखौ मोजां मोनो बिथांनिखौनो नायबाय थाब्लानो जाबाय न' दे होमबा लोगोफोर ना लाभ इउ बयनिसिमबो बाय बाय गोदान एपिसडजों जाबाबो जायाबाबो होनखायोलै आङो लोगोफोर माने होमबाबो जोंहा लाबोनो हाबानो एसे गोजोननाय मोनोना नोंथांमोनजों दे होमबा बाय जेबो प्रब्लेम गैयाबाथाय जों फैफिनसैलाय ना लोगोफोर प्रब्लेमाथ' जिबायदि बुंनोनो हायालै दिनै मा जागोन गाबोन मा जागोन बेखायनो बुङो आरो जोङो बाय बाय जोङो बयखौबो लाभ इउ जाय जाय नायनो मोजां मोनो नायलांबाय था सनाफोर आरो जायफोर नायनो मोजां मोना दे जेबो नङा ना लोगोफोर जों जेबो साना लाबोनांगौ बे जोंनि खामानि स' जों लाबोबाय थागोन मोजां मोनो नालाय जायफोर मोनायाव नायबाय बयनिसिमबो होमबा गुड नाइट जायफोर फुङाव नायबाय बयनिसिमबो गुड मर्निं बाय बाय